बड'फानि गोथार आइडियोल'जि फिल'सफिनि बिखायाव गसंनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ गोथाङै गोथां थगायबोनाय प्रमद बर' बायदि लिडारा दैदेनगिरिया जेरावखि जाया थायाथों मानो मालाबाबो जों बर' फिसाफोरनि थाखाय मोनसेबो मोजां खामानि मावनानै होनो हाया। जास्ट फर गावबागाव बेनिफिट्सनि थाखायल' बिसोरो गोदै गोदै बाथ्रा बुंबाय थागोन। गावबागावनि बेनिफिट्सआ गावबागावनि गोसोनि लुबैनाया मोनबानो बिसोरो आन्दोआव सिरि गोजोननानै मिनिखुमायो जों बर' फिसाफोरखौनो। बेबायदि सेम कन्डिशनजों दिनै प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिफैनानै दिनै पलिटिकेलि रुलिं खालामफैगासिनो दङ। दिनै माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्रा मावथिफोरा जों बर' फिसाफोरनि अलखदनि समाव थांनानै हेफाजाब हैनो हालाब्ला हेफाजाब हैनो थाखाय जुदि समानो गैलाब्ला अब्ला माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादाव थानायनिबो नोंस्रा जेबो राइट्स गैया, जेबो राइट्स गैया। आं बुंदों, सिदा बुंदों। दिनै सोरबा लिडारनि जानानै बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि जानानै एसेबां सामसागिरि देखायनानै लाब गैया।